नै मामि फिसानिया हाथाइया फार्स्ट टाइम मावजेनबाय बबे मावदों मावदों फारि फारि 4था जाबाय आरो गाहायनियाव जाय फार्स्ट हाथाइ रज'जेनदों बियो आरो बे मावमोन थाइसे ओमफ्राय बियो थाइसे ओमफ्राय गोजौनिया औ बे थाइसे बेथ' बिराद साखायो सादों साखायो ओमफ्राय गेसाव औ ओमफ्राय आं माखौ मावनो जागोन माखौ सोमावनो गोसोआ माखौ सोमावनो जाबाय जाय लोहो लोहो मावदों बैयो गाहायनिया जाय फार्स्ट मावजेनदों ना बेखौ सिफायग्रोनांगोन बेखौ सोमावबाय थानांगौ स्टाडि टाइमाव नङा फरायखांबा सोमावनांगौ फुङाव सिखारबा सोमावनांगौ मिथिबाय फुङाव सिखारबाथाय आंनाव खुदै दं माबोरै सोमावनांगौ ब्रास खालामदो सोमावदो मिथिबाय आंनि मामि फिसानि आथाया बायसिगोन लांदां नुसिगोन माने बायखांबाथाय गोरलै नुजाबोखायो मिथिबाय दसेनि उनावनो फारि फारि बायलांजोबसिगोन होमबालाय आइफननि बायदि जासिगोन बायगोन रज'गोन ब्रा मिथिबाय मामि फिसा नै फरायनाया जोंना थाथ'लायबाय आंना आखाइया गाज्रि मोजां नङा दांथ'ला हाबाब गसाय नै लोहो लोहो मावबाय अके